जाम्बासोलै बे बमब्रमाया आंजों गोसो थोलायब्रा जाम्बि दादुलि आंजों आं नोंनो अननाय होगोन ना बिराद मोजांनो जायखिजाया नोंल' नोंनि उथुमायनि फट'खौ हरदोब्रा लोगोसे उदैखौबो खमथि गुफुर जागोनलै बे नोंनि उदैया जों सानैनि रायलायनायखौ बमब्रमाया मिथिबालाय ओरैनोबा आं बेखौ रेजेक्ट खालामदों आरो बिपिएल कार्डनि माइरं जायो होननानै होद फाग्ला जादों नामा आं बमब्रमानो मानो खोन्थानांगौ जाखोब्रा खालि नोंल' नोंनि उथुमायनि फट'खौ हरदोब्रा नायनि नोंनि उथुमाया माबायदि है आं लाजियो लाजियो नामाब्रा लाजिनाङालै माखौ लाजिनांगौ जाखोब्रा लाजिनाङालै आं भाइराल खालामाना उदैखौल'सो बिदों दा आं नोंनि उदैखौल'सो ओइ मा एसे दावरावब्रा दा उन्दुनो ओंखारनायफोराव है नै बमब्रमाया सिरि मोननानै दं आसोला होमबालाय दोननोसै दोनालै दोना रायलायगोन नोंनि हांखौ खोनासंगोन जालालै बिसोरजों सासेया हंख्रबाय थायो सासेया फनाव रायलायबाय थायो उन्दुनो ओंखारसोबायमोनलै आं उन्दुब्रा उन्दु आं लासै लासैसो रायलायदोंना आच्छा मामोनलाय नोंनाव फट' बिदोंमोन ना हरदोब्रा हरदो नायनोसै साला सुफादा मा खोथा ओंखारसोयोब्रा आरो बेहाबो गन्थं दामगासिनो दं उन्दुनो मोनगोन ना मोनलाब्रा बयनिबो गोजाव एसे गेसाव खिफिखोब्रा सुफादा नोंनि गुंखेखौबाबो नाफाम बायदिसो मोनबावगोन आं मिथिबायना आरो नोंनि गुंग्रायखौ अनला खारै बायदि बाब्रे ओरैबायदि गोसो थोलायथारबायना बे रायलायनायखौ दोनथ'दोब्रा उन्दुनोसैमोनलै सुवादफोरजों जानाय नंलालै सासेया फन रायलायबाय थाग्रा सासेया जौ लोंनानै थालानो गैया हायाव उन्दुदोंना बिसिनायाव उन्दुदों आरो खिफिलाय हंख्रलाय खालामगासिनो दङलै मासे असान्थिब्रा आच्छा जागोन दे हरमारबायना नों उथुमायखौ र' होमबा नायनि आं माबायदि उथुमायलै मा एसे लेथ्राब्रा माबायदि नुखो आंनि उथुमायखौ मोजां नुदों दे ओमफ्राय मोनसे खोथा उथुमायखौ एसे साफा खालामब्रा नों आंनि उथुमायखौ बिबार बिनानै आंखौ लाजि फोनांदों नामा आं उथुमायखौ हरा होननानै बुंखादोंमोन आंनि उथुमायखौ नुनानै नों आंखौ लाजि फोनांदों माबायदि मानसि नोंलाय आया नोंनि उथुमाया लेथ्राखायसो बुंदोंब्रा एसे साफा खालाम होननानै मानसिया साफा थानांगौब्रा सिख्ला मानसिनि उथुमायानो इसेबां लेथ्रा नामालै माबायदि गासै गोसोनि सेंग्रा नों आंनाव उथुमाय बिनानै बेफोरबायदि आंखौ बुंदों आं सामफ्रामबो फोरला बेजें बे भल बेजेंआ बेजों होबाय थायो उथुमायखौ आरो नों बिदिसो बुंदों आया माखौ रागा जोंखोब्रा मानो रागा जोङा जानांगौ आंनि उथुमायखौलाय मानो बासिनांगौ नों आं आंनि उथुमायखौ इसेबां साफा दोनो आइला बेखौनो गाज्रि मोननांगौ जाबाय नामाब्रा मानो बिनांगौ नों गुन्दा अरे आंखौलाय मानो गुन्दा होनखोब्रा गुन्दा मानसियासो उथुमाय बियो दा आच्छा आं गुन्दाबालाय नोंबो गुन्दि जागोन ना नोंलाय मानो आं बिबान हरनांगौ जाखो एसेबां लेथ्रा उथुमायखौ लानानै एसेबां दुगि दाजाब्रा बे नोंनि लेथ्रा उथुमायखौ जिगाबजों हुख'नानै ला साफा जागोन आंखौसो गुन्दा होनलायथारदों गुन्दाथ' आरो गुन्दा मानसियासो बेफोरबायदि बियो दा हिनजावफोरनाव उनाव भाइराल खालामसिगोन आरो ओइ आं नोंनि उथुमायखौसो बिदों दै एखौबो बियाखै आं दाथ' नोंनि उथुमायखौ लेथ्रा नुनानै आं जेबो बुस्थु नायनो गोसो गैला आं नोंनिखौ नों नायनो बिबाबो हरखाला आं नोंखौ मोजां मानसिसो सानदोंमोन आं बेनिखायनो बमब्रमानि लोगो साननानैबाबो नोंजों रायलायदोंमोन आं नों बायदि हौवाजों रायलायैयानो मोजां दोन नोंबो मोजां नंखाया थां बमब्रमाया बारग'बाय बोरैबा मा आंनि खोथा रायलायदोंलै है दोनदो आंबो नों बायदि सिख्लाजों रायलायला एसे गाज्रि उथुमाय लाग्रा गुन्दा दोनदो हेलौ दानबाय नामाब्रा मा एसे लेथ्रा उथुमायब्रा याथु अमा राजा मा आंनि नाम लालायदोंलै सोरजों रायलायदोंमोन आरो मा उथुमायनि खोथा बुंगासिनो उन्दुनायफोराव साला दावराव बैथिंजाय सासेया खिथुथिं हां लागासिनो साला बे दादुलिनि उथुमाया मासे लेथ्राब्रा हा नोंलाय बोरै दादुलिनि उथुमायखौ नुखो दासो हरदों आंनो उथुमायखौ एसे मा एसे लेथ्रालै आच्छा बुंलाय दादुलिजों बोरै रायलायखो नों दादुलिया नोंनो बोरै उथुमाय हरनो हालायखो माबालै फेसबुकाव रायलायनानै नाम्बार लालायनाय जादोंमोन आरो साननैसो रायलायदोंमोन आं साननैसोआवनो नोङो उथुमायबो हरलायबाय आच्छा दासो बुजिदों आं मा बुजिखो नोंलाय दादुलिनो नोंनो एरनानै होदों आरो ना आइला बेनिखायनो दादुलि आंखौ ब्रेकआप खालामनानै थांदों नोंनो आरो ना मोनथिबाय आं आइला मा होनलाबायखोब्रा बमब्र बाम्बुला लोगोनि गार्लफ्रेन्ड सेख'ग्रा साला नों बायदि लोगो थायैयानो मोजांलै मा होनखो नों नोंनि गार्लफ्रेन्ड सेख'ग्रा औ आंनि गार्लफ्रेन्डखौ सेख'नानै गावसो रायलायगासिनो दं आरो बेबो उथुमाय बिलायलायदों माबायदि मानसिलै नोङो अमा राजा ओइ बमब्र आं नोंनि गार्लफ्रेन्डखौ सेख'आखैलै नोंसोर सानैया ब्रेकआप जाखांनायनि उनावसो रायलायदों आं मानो रायलायनांगौ नोंलाय लोगोनि गार्लफ्रेन्ड ब्रेकआप जाखांनायजों रायलायो नामा माथो जानोखाय नोंसोर सानैया रिलेशनशिपआव गैया नालाय आं रायलायबायब्रा आच्छा दासो बुजिदों आं
नों आंनि गार्लफ्रेन्डखौ सेख'नानै लाबाय आरोना सिगांनिफ्रायनो नोंसोर सानैया खोथा दंलायखायोमोन नङा होमबा नङाबा बोरै रायलायलायनोमोन नोंसोरो इसिबां थाब मैया दाखालिसो ब्रेकआप जालायदों जों सानैया आरे भाई नोंनि गार्लफ्रेन्डजों गोदोनिफ्रायनो सिनाखि गैयालै आं आरो नोंनि गार्लफ्रेन्डनि नामा दादुलि होननानैबो मिथियामोनब्रा नों खोन्थानायनि उनावसो मिथिदों आं बिनि उनावसो फ्रेन्ड रिक्वेस्ट हरनानै रायलायलायदों जों मानो फ्रेन्ड रिक्वेस्ट हरनानै रायलायनांगौ मानो आंनि गार्लफ्रेन्डजों रायलायनांगौ नों आरे नोंनि गार्लफ्रेन्डजों रायलायाखैब्रा नोंनि एक्स गार्लफ्रेन्डजोंसो रायलायदों दा बेखौलाय नोंहालाय मानो नांजानांगौ मानो नांजाया नोंनो ब्रेकआप खालामहोखाथारदों लोगोनि एक्स गार्लफ्रेन्डजों रायलायग्रा माबायदि लोगोलै नों लोगोनि गार्लफ्रेन्ड नोजोर होग्रा ओइ बम्ब्र खुगायाव लागाम लगाय साबुगा आंनावबो दं आच्छा लोगोनि गार्लफ्रेन्डखौ सेख'ना लानानै बिदिसो बुंदों है नोंनि गार्लफ्रेन्ड लेथ्रा बाथ्रा मानसियानो दुगैना दुगैयाथाय उथुमायानो मानसि लेथ्रा उथुमाय लेथ्रा सिख्लाफोरखौ गोसो थोना लानानै नों बायदि नङा गोसो थोबानो सिख्लाफोरनि उदै बिखा नायनो बिनायखायनोथ' नुबायना लेथ्राना मोजां एसे लेथ्रा छि आंलाय आंथ' नोंनि गार्लफ्रेन्डखौ नोंनो लाबानो जाबाय दैद साला लाजिनो रोङा लोगोनि गार्लफ्रेन्ड नोजोर होग्रा नों बायदि लोगो गैयानो मोजां थालालै आं हैद थानाङाबो थालाबो आं बे रुमाव थां बहा थां एसेयावसो गार्लफ्रेन्ड लानानै आंखौसो दाय होनो फैदों लोगोनि गार्लफ्रेन्ड नोजोर होग्रा होननानै असलथे सिख्लायानोथ' मानसि लेथ्रा जादि सिख्लालै बे एसे लेथ्रा उथुमै लानानै थायोलै सिख्ला मानसियानो जों हौवाफोरनि उथुमायासो माथो साइससिन थैद साला सुवारा हायाव उन्दुनानै दङ माथो मोलोंबाथाय जेबो जामारथाराथ' बे मानसिजों बे बमरुमाया ओंखारलांथारबाय नामाब्रा है थालै बांद्राय नांजाबाय थाया आंखौ माने लोगोनि गार्लफ्रेन्ड सेख'ग्रा होननांगौ बियो एसे असाइस बासाइस उथुमै लाग्रा सिख्लाफोरखौ आंनोबो नाङालै सोर फैलायखोलै दासो उन्दुलांहांथारदोंमोन आं र' थांगौ मा जाखोलै एसेबां हराव आंनि रुमाव माथो बुंबावनोब्रा नारजि भाई बे अमा राजाया साला आंनि गार्लफ्रेन्डखौसो नोजोर होदोंब्रा थोद बेनि थाखायनो दादुलि आंखौ गारनानै थांदोंब्रा माथो रेशन कार्डनि माइरं जायो होननानैसो गारनानै थांदोंबालाय बोरै अमा राजाया गेजेराव फैखो बेनोथ' बोरै गेजेराव हाबनानै थाखो बियो मालानिफ्राय दादुलिजों गोसो थोलायनाय बियो जि फन रायलायगासिनो दङब्रा सानैजों आं सानदों दस्रा सिख्ला होननानै उनाव मिथिबाय दादुलिजोंसो रायलायदों मालाय उथुमायनि फटकबो हरलायलायदों आंनो दासिमबो दादुलिनि मोदोमखौनो मोजाङै नुवाखै बेहासो मालाय उथुमै नुलायलायबाय थोद साला बिसोर सानैनि गेजेराव गोदोनिफ्रायनो सोमोन्दो दङमोनब्रा आंसो जाम्बा बानायजादों बिनिखायनो रागा जोंनानै रुमनिफ्रायनो ओंखारबोबायलां थोद मा जायोब्रा रागा जोंनानै गारनानै फैबाय आंनि गार्लफ्रेन्डखौसो नोजोर होलायनाय अमा राजानिफ्राय साबधानलै जुदि नोंहाबो गार्लफ्रेन्ड दङबा थोद गोदाव सोराव बाथ्रा बुंलाबायनालै दे उन्दुदो बै मोनसे बिसनायाव उन्दुदो दे आंना रुममेटआ गैखाया जागोन दे एबारनिफ्राय अमा राजाजों थालाबो आं मालायनि गार्लफ्रेन्ड सेख'ग्रा लोगोआनो लोगोनि सुथुर साला दे बांद्राय रागा जोंनांला उन्दुदो दे सोर नंलाय बबेनि नंलाय आं सन्थला बोरो अमा राजा बमब्रमोनालाय हराव मानो इसिबां दावराव जानाय इसिबां जौ लोंनानै दावराव खालामो नामा बमब्रमोन गैया नामा बहा थांखो बिसोरलाय बहा थांखो बमब्रमोनालाय आंसो नोंनाव सोंदों उल्था आंनावसो सोंफिनदों बोरो बिसोरो हराव हरसे जौ लोंनानै दावराव फुङावसो खबर लागोन होननानै आं हराव जेबो बुंफैयाखै हराव दावराव दावसि जागोन होननानै बहा थांखो बिसोर हराव दावराव खालामनानै बहा थांजोबखो मा मिथिया जौ बथलानो जेथिंबो गोग्लैनानै दं मानसियानो हायावसो उन्दुनानै दं नोंसोरबायदि मानसिफ्रा फरायनो थाफैयो ना लोंनो थाफैयो ओंखारलां आंनि न'निफ्राय दानो आरो बमब्र अमा राजामोनखौबो बुं रुमा दिनैनो खालि खालामनांगौ होननानै मालाबा सिख्ला लाबोलाय मालाबा पार्टि खालामलाय हटेल मोननानै लादों नामा नोंसोर ओंखारलां दानो हे गसाइ आं माथो जेबोखौनो मिथियाब्रा साला सुवाथुरा बहा थांजोबखोलै फन हरनि र' साला माथो फनखौबो थिखोआब्रा बमब्रमाखौबो फन खालामनि र' साला बाम्बुला मोना बहा थांखो बिसोर नै माथो बेबो फनखौनो रिसिभ खालामाखै गसाइ आंबो न'आवनो थांनोसैलै मालायनि रुमफोराव थाबाय थानानै रायजालाबायालासिनोनो आयै आंनोबो फुजानि दख'ना बायनो
होदो नामा नोम्फानाव बिबानो जाबाय आंनाव गैया आदानोबा होयो आरोना आंनोबा होआ हा नों दानोबो बारा फैसा हरनो हाखायाखै माथो होमबालाय माथो आदाया फेसबुकाव पोस्ट होदों आंनावबो गार्लफ्रेन्ड थानाय मोनब्ला दख'ना बायना हरगौमोन होननानै ए बिदिसो होदों होमबा फेसबुकाव होदोंथ' आरो फेसबुकाव गार्लफ्रेन्ड थानाय मोनबा आंबो दख'ना बायनानै हरगौमोन होननानै ए बिदि खालामनोसो फैसा बिनानै लाङो होमबा फैथों बियो दिनै फैनो होनदोंना हनै आदाया फैबायबो आदा लजिङाव थाहैनायालाय माथो जालायखो न'आव फैनो मोना नामाब्रा न'आव फैबाय आरोलै आरो फैसा थाखानि खोथा थायो नालाय फैसा लांनो फैदों आरो हिनजावफोरनो दख'ना बायनानै हरनो मालाय हिनजावफोरनोलाय मानो दख'ना बायना हरनांगौ आंलाय थगायलायो आरो आदाया आं नोंखौ नुखादों दे फेसबुकाव पस्ट होनायखौ गार्लफ्रेन्ड थानाय मोनबा दख'ना बायना हरगौमोन होननानै बुंदों आं नङा आंनि फेक एकाउन्टसो खोमा सोरबा खुलिनाय नङा माथो बे नोंनिनो एकाउन्ट बेफोरबायदिसो नोंनि आखला बिमा बिफानिफ्राय फैसा बिना लांनानै हिनजावफोरनि सायावसो गारहैयो ओइ दावदै मालै मा एरनानै होयो आं एरनानै होआखै नुदों नालायसो बुंदों बिबाव नोङो बेफोरबायदि फैसा हिनजावफोरनो दख'ना बायना होनोसो फैसा नांगौ बिनो दै न'आव दासो फैथारदोंमोन आं एसेबां बखि नामाब्रा बांद्राय नायबाय थानाङालै ओरैबा खरा गरम जाखादों लजिङावबो बारा न' गारनानै थांगोन आं एसे बुंबानो न' गारना थांनो ओंखारखायो दा न' गारना थांनायाबो एसेबां सहस नङा न' गारना थांबानो जे मोजां जागोन बे नङा उन्दैनिफ्रायनो नोंखौ फिसिबोदों जाहोदों लोंदों खि जोम सुनानै होदों आसुदै हुगारनानै होदों आव मोनजायाखैबाबो फिसाफोरनो दौदों एसेबां गोरलै मोनथारदों न' गारना थांनायखौ हा जानायनिफ्राय लोंनायनिफ्राय थानायनिफ्राय बेफोर खरसाखौ बबेनिफ्राय मोनदों सानदों हा ओरैनो बिफांनिफ्राय गोलैना थानाय बायदि मोनदों नामा बेफोरखौ खस्थ' खालामनानैसो मोनो न' गारना थांनोनो थांनानै थाहैबानो जाबाय आरो माबायदि न' गारनानै थाहैयो आंबो नायथारगोन दै न'आव फैबाबो मानसि दावरावलाय आला जेरावबो सुख गैया थांमारबायसो नामासै बेलाय थाङाखै माथो बियो फैफिनगोन ओरैनो रागा जोंनानैसो थांदों गिनाय मोनोहाय दानि हौवासा गथ'फोर थिउरिया बावरिया मा सानो मा थायो हमनो हालाय लाङा दख'ना बायनायनि फैसाखौ मोनगोन ना आंनो हले एबार दाम गोसानि दख'नाखौसो नांगौ आयै साख्रि गोनांथां माथां माबायदि दख'नानिल' खोथा रायखांबाय थाखो माहाजोननि फिसाफोरानो इसिबां दख'ना बिया खोमा जेरै दुखियानि फिसाफोरासो दख'नानि थाखाय गाबफ्राबाय थायो माहाजोननि फिसाफोरा दख'नाखौ मोनखायोना बियाबानो होमबाबो मालाय बिबाय थाया खोमा गांसे गांनैजोंनो सोलियो खोमा जोंफोरनियासो नंनायनि नङिनि दख'ना माबा मोनसे जास्लाबहायै आं मिथिया आंनो नांखागौ साला न'आव फैबाबो दावराव बखि जाबाय थानांगौ लजिङावबो बमब्रमाजों नांलायनानै फुङावनो खारबोनांबाय मायाव थांनानै थाहैबावनांगौ जाखोब्रा आंलाय बापावै अमा राजा माब्ला फैखोब्रा लजिंनिफ्रायलाय बारा गोबाव जायाखैलै दासो मोनफैखादों नोंलाय बहा थांनो बिश्वकर्मा फुजानि बाइकखौ एसे सार्भिसिं होना लायनो नागिरखादोंमोन आं आच्छा बारु थाइबानि लादु थांफानो नामा आच्छा दे मोनसे खोथा खोन्थानोसो बावदों आं मा सन्थलाया फन हरनो खोन्थादों नोंखौ माथो नोंलाय फनखौनो रिसिभ खालामाखैनो ओइ बेनालाय आरो ओइ बाद दे बेनि फनखौ हरसे जौ लोंनानै मानसिया तालानो गैया आच्छा फै गाखो फै आच्छा बारु थाइबानि लारु बालनि गारियानो गंसेबो फैनानै होला थमथमबो गैया बिनि खाथियाव गसंनानै थाबाय थानो बाबाय आं गारिफोराबो दाबो गंसेबो फैला हाबांनि सेराव थाबाय थानो बाबाय आं मानोबासो कलेजआ आंना बेजों एखे जानाय बेलेग कलेजाव एडमिसन लाबानो जागौमोन आं बेलेग कलेजाव एडमिसन लाबानो जागौमोन आं हाफां थानाय कलेजावसो थाफ्लांबाय बाल सिखिरि थानाय कलेजावसो एडमिसन लाफ्लांबाय आं आइला नों बे सिख्लाखौ सिनायो नामाब्रा सिनायलै जोंहानि मादैनि फिसाजोनि लोगोनि लोगो बोरैबा जालायो र' रायदावनि आं नों हाफांमोन ना औ क्लासनिफ्राय फैबाय नामा औ दा गारि नेगासिनो दङ आच्छा दे बिदिब्ला थांबाय थाथ'दो जोंबो थांनोसै आंखौबो सिनायथि खालामनानै होदोब्रा थफिरां थोद उनफ्राव मालाबा होगोन आच्छा दे बिदिब्ला फैबाय जों जागोन दे बे सिखिरिया नायखुमालायगासिनो दङ आरो सोर सेंग्राफोरजों रायलायदों होननानै आंखौ गावखौ नायदों सानदों खोमा आरो नाया माथो नोंसो आं बेखौ मा जाखो सन्थला बमब्रमा दङ नामाब्रा अमा राजा दङ अमा राजायाथ' गैया बमब्रआ दङमोन मामोन बिसोरो रुमनिफ्राय होखारजाबायना मा औब्रा बिसोरनि मालिकआ आंखौसो देखो रायबायब्रा सतफोरा बहा थांखोथाय सिखारनानै नायबा गैयाब्रा बमब्रआ हरावनो फैदों आंनि रुमाव हे गसाय आंलाय माथो जेबो मिथिथारालै लोंनायानो बारा नालाय नोंना माथो अमा राजाजों बमब्रजों नांलायदोंबालाय हराव हे गसाय आं मिथिथारालै थोद बिदि जायो नामाब्रा जौ लोंनानै फेबायनां बेनिखायनो दा नारें खाजिसो जानो नागिरदों आं नारें बिफां नागिरनानैसो थांगासिनो आं दुमफाव मोननाव हायोबा खोन्थालै बिसोरनो आंनि फनखौ रिसिभ खालामाखै सानैबो जागोन दे खोथाया बिदिसो जादों होमबा ओइ बमब्र सिखारदो रुम मालिकआ होखारदोंनो माथो नोंसोरखौ हा
मा होनखो? रुम मालिकआ होखारबायनो माथो नोंसोरखौ। सोर खोन्थानाय? बमब्रा दासो खोन्थाहरदों। मा जाबावनांगौ जाखोलै दा? साला बे अमा राजानि थाखायनो जादों। नोंसोरबो रुमाव बिराद पार्टि खालामबाय थायो नालाय बेनिखायनो रुम मालिकआ नोंसोरखौ दावराव मोनद्रायना होखारबाय खोमा। गासैबो बिसोरनि थाखायनो जादों। साला न'आव मा होननानै खोन्थानांगौ जाखोब्रा? ओइ नारजि उदां सानैसो नोंनाव थाथ'नोसैलै आं। आंनि रुममेटआ फैबा जारला जागोन ना। रुममेट फैजासे थानोसैब्रा। नांगौबा भाराखौ आंबो होफागोन ना। बारा गोबाव थानो मोनालै सप्तासेल'। आच्छा जागोन दे जागोन। क्लासाव थांनोसै आंबो गोबावथार जाबाय। ओइ दुमफाव थाइसेल' हरब्रा नारेंखौ। माहाय हेंअभार जाबा खालि जोंहानावल' फैयो नारें फिथाइ लांफैनो। ओरैनोबा नारें फिथाइयानो देग्लाय बारा थाइथाराखै। बेयाव नोंहा बिफैबाय थायो। एद खर'खौ बोरैबा मोनदोंलै थांनाय हराव बिराद जौ लोंना लाबायना आं। खालि जौ लोंनायल'। दिनैल' थाइसेल' मोनगोन दै दिनैबो लांफैनांला। धन्यबाद। खाहैनोसै होमबालाय आं बारियाव। हाय लोगोफोर आं दुमफाव बयजोंबो अनजाथाव आसा खालामो नोंथांमोना लाब्रा बड' सिजन 2 खौ इन्जय खालामगासिनो। बे एपिसोडआबो नोंथांमोनखौ बर खालामनाय नङा। फैबाय थानाय एपिसोडआ जोबोद मोजां जागोन। भिडिअखौ नायबाय दङब्ला लाइक मोनसे होनानै गालांदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो दे। लाब्रा बड' सिजन 1 खौ अनसायनाय बायदि सिजन 2 खौबो अनसायदो आरो फिडबेकखौ खोन्थाहरनो दाबाव। लाब्रा बड' सिजन 2 नि काहानिखौ बोरै मोनदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरनानै खोन्थाहर। दे होमबा दोनथ'नोसै बाय बाय।